खुलुमबाय बुरलुंबुथुर रादाबाव दिनै रादाबखौ फरायदों आं सांग्रिला नार्जारिया दिनैनि गाहाय रादाबाव दङ बिएसइउनि गोदान मावख'खौ बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारिया बेखेवदों अखिल हिन्दी भाषी विकास परिषदआ खौरांगिरि मेल खुंफुंदों बिस्वजित दैमारिया बीपीएफ हानजानिफ्राय ओंखारनायाव हानजाया जेबो खहा जाया होननानै प्रबिन बर'आ बुंदों दानिया आबुं रादाब क'क्राझार सोहोराव थानाय थेङापारा जेडी लामानि साखाथियाव थांनाय 11 नभेम्बर खालि बीपीएफ हानजाया बड'लेण्ड फरायसा आफाद बिएसइउनि गोदान मावख'खौ बेखेवनानै होयो बिएसइउनि गोदान मावख'खौ बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होयो लोगोसे बे हाबाफारियाव माननि आलासि महरै बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारी बीपीएफनि आइजो गांखंनि दैदेनगिरि मालती नार्जारि आरो बिएसइउनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी गाहाय नेहाथारि बनजित मनजिल बसुमतारीमोनजों लोगोसे गोबां बिबानगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन खौरांगिरिनि मोगा-मोगि लानायाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारिया बुङोदि बिएसइउनि बे गोदान मावख'नि गेजेरजों लाइमोन आरो फरायसाफोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो लामा दिन्थिनो आरो नांगौ समाव हेफाजाब होनायनि थांखिजों गायसननाय जादों होननानै बिथाङा बुङो बे अफिसनि दारै मेइन इन्टेन्सना जाहैबाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोर फरायनाय बा फरायखांनाय बिथांमोननि इश्यूज बेनि एड्रेस खालामनो थाखाय बे अफिसनिफ्राय सेस्था खालामनाय जादों खालि स्टुडेन्टसल' नङा फार्मार्सआनो जाथों बा प्रफेसनेल्सफ्रानो जाथों बिथांमोननो गाइडेन्स होनो आरो माखासे सापर्ट खालामनो समायाव जों नायलांगोन मा रोखोम सापर्ट खालामनो हायो बेखौ बे सेन्टारनिफ्राय खालामनो सेस्था खालामदों बिभिन्न फिल्ड आरो इश्यूसनि सायाव एक्सपार्ट्सफोर रिसर्स पार्सन्सफोर लाबोनानै डिसकासन खालामनायनि अरियेन्टेसन होनायनि ट्रेनिं होनायनिबो बे सिन्थाधाराखौ खालामलायनाय जादों बेवहाय स्टुडेन्टसफोरनि इश्यूसफोरखौ बोरै बिटिसि सरकार बा बिपिएफ पार्टिया समाधान खालामनो बा एड्रेस खालामनो हायो बेफोरखौ सावरायलायनाय जागोन आरो बिपिएफ दलनो बा सरकारनो बेखौ प्लेस खालामनाय जागोन आं गागि एक्टिभ वार्कारल' नङा आं बिपिएफ जेब्लानो दाजेनदों बे समनिफ्राय आं स्पक्स पार्सन जोंनि इश्यूफोरखौ एक्सप'ज खालामनाय शेयार खालामग्राफोरनि गेजेराव आं सासे मेइन मानसि बे हिसाबै आं बुङो दिनै बे इलेक्शननि आग मुहूर्त जोंनि सासे सेनियर वान अफ द सेनियर मोस्ट बेबो एमपि बियो पार्टि नागारनानै थांनाया जोबोद आनफर्चुनेट आरो गावनि बेक्ति स्वार्थनि थाखाय गाव बहाबा मोजां स्थान नागिरनानै थांनानै गावनि पार्टिनि मानसिफोरखौ जुदि हाखराव जोख्लायना गालांदोंब्ला बेनिफ्राय पाप नांथावसिन खामानि जायाखै आंना बुंनांगौआ बेसो दिनै बिपिएफनि जि खामानि मावनाय बिपिएफनि जि भिजन बियो समग्र बड'लेण्डल' नङा आसामनि बिभिन्न जाति गस्थि धर्मालम्बी भाखा भाखिफोरनि मानसिफोरनि थाखाय मोजां खामानि मावनायखौ बयबो एप्रिसियेट खालामदों आरो बेखायनो फैगौ इलेक्शन बिटिसि इलेक्शनल' नङा फैगौ आरो एसेम्ब्लि इलेक्शननि थाखाय जोंनि बिटिसि ओनसोलनि गासिबो रायजो राजाफ्रा बिपिएफनो भट होनो होननानै दिनै मोनफ्रोमबो जाथिफ्रानो सिद्धान्त लादों बे समावहाय सोरबा एमपियानो जाथों बा गोजौ थाखोनि दैदेनगिरियानो जाथों बिपिएफ नागारनानै थांनायाव बिपिएफआ जेबो लकसान जाया बे समाव आं नोंथांनिफ्राय आरो मोनथिबावनो लुबैयो जोंहा बिटिआर गोरोबथा जालांबाय बे गोरोबथानि गेजेरजों बर'फोरा बर' रावखौ सेकेन्ड अफिसियेल लेंगुवेज होननानै बाहायनो मोनबाय होननानै बिदिनो अफिस मावख'फोराव बेबायदिनो साइनबर्ड लिरदोंमोन बर' आरो इंलिस रावजों नाथाय बावैसो साननि सिगां गरायसराव मोनसे इरिगेसन मावख'आव बिथांमोना बर' आरो इंलिसजों लिरनाय आखरखौ आसुफोरजों बोख्लायना गारहरजादों बिथांमोना बिब्दिब्ला बिथांमोननि एग्रिमेन्टआ फेलार जादों होनना सानो नामा बिटिआर सुक्ति जाबाय होननानै आरो बेनि दारै बर'आ सेकेन्ड लेंगुवेज अफिसियेल एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय होननानै जुदि गाबोन समफोर गुवाहाटीनि सोरबा डिसिनो कामरुपनि डिसिनो बर' भाषाजों नोङो
दरखास्त होयोब्ला बिथांमोनहा बुजिगोन नामा बाहाय सिस्टेम नांगोन लासैनो जोङो BTC आव बर'नि दरखास्तखौबो नाजावो असमियाजों लिरनायखौबो नाजावो बङालिजों लिरनायखौबो नाजावो हिन्दीजों लिरनायखौबो नाजावो बांसिनै इंलिशजों लिरनायखौबो जों नाजावो जोंनि BTC नि चिन्ताधाराया जाहैबाय BPF नि चिन्ताधाराया जाहैबाय इनक्लुसिभ बयबो जाति गस्थि भाखा भाखि धर्मालम्बीखौ लानानैसो जोङो BTC खौ दाफुंनो सिन्था खालामदों आरो बेखायनो बयबो मोजां मोनदों जोंनि साइन बर्डआव हिन्दी इंलिश बर' असमिया थायो हायोबा बङालिबो थाबावगोन दा बे समाव जुदि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय होननानै अबेबा स्टेटनि लेंगुवा फांखा असमियाखौ जुदि नागारनानै नेग्लेक्ट खालामनानै बर'खौल' जुदि प्रमिनेन्ट खालामनो नागिरो अब्ला बेवहाय बै असमिया भाखिफ्रा डेफिनेटलि गाज्रि मोनगोन बेनि एन्सारखौ बिथांमोनहा होगोन गतिके आं खावलायो जेन' बिदि जाया एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जानाया जोंनि थाखाय मोजां आरो बियो बिटिआर एकर्डनि थाखाय बियो इमिडियेट कज किन्तु जेब्ला आसामाव 80s हितेश्वर शइकिया जेब्ला चिफ मिनिस्टारमोन बै समावनो बर' भाषाखौ एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज खालामनायनि सिद्धान्तआ बै समावनो जाखादों अखिल हिन्दी बासी विकास परिषदनि क'क्राझार जिल्ला कमिटिया थांनाय 11 नभेम्बर खालि मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंलाङो बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आफादनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि आफादगिरि रन्जित महात'आ गावजों लोगोसे जिल्ला कमिटिनि गासै 7-8 बिबानगिरिफोरा बिबान नागारदों होननानै फोरमायो क'क्राझार जिल्ला कमिटिनि आफादगिरि रन्जित महात'आ बुङोदि थांनाय समफोराव बिथाङा अखिल हिन्दी बासी परिषदनि सन्जय तिवारी हानजाजों लोगोसे खामानि मावबोबाय थादोंमोन नाथाय थांनाय माखासे दाननिफ्राय आफादनि नेम खान्थिखौ लानानै बेले बेजे जानायजों लोगोसे खामानि मावनायाव उसुबिदा मोननायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे गासै 7-8 बिबानगिरिफोरा आफादनि बिबानखौ नागारदों होननानै फोरमायो आफादनिफ्राय बिबान नागारनाय बिबानगिरिफोरा जादों फारियै आफादगिरि रन्जित महात' गाहाय नेहाथारि अमित शर्मा रां दोनथुमगिरि अशोक मिश्रा गेलेमु नेहाथारि माइना भास्कर लोगो गेलेमु नेहाथारि विकास चौहान खुंफुं नेहाथारि राजकुमार भास्कर लोगो खुंफुं नेहाथारि पवन राय आरो हारिमु नेहाथारि अरविंद भंडारी नमस्कार मोर नाम रंजित महातो मैं अखिल हिंदी भाषी विकास परिषदर डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट आছিলোঁ আজি এই মিটিংটো আহ্বান কৰাৰ মুখ্য উদ্দেশ্যটো হ'ল যে বিগত 1.5 বছৰৰ পৰা মই অখিল হিন্দী ভাষী বিকাশ পৰিষদ BTC সঞ্জয় তিৱাৰী গোটৰ লগত কাম কৰি আহিছোঁ কিন্তু যোৱা কেইটামাহমান পৰা আমি অলপ নিয়ম নীতি লৈ খেলিমেলি হোৱাৰ কাৰণে বা আমাৰ মোৰ যোনটো পাৰ্চনেল উদ্দেশ্য আছিলে এই সংগঠনৰ লগত মই কি ধৰণে কাম কৰিম বা মোৰ যোনটো মটো আছিলে সেইবিলাক মই এতিয়া কৰিব পৰা অলপ বাধা পাইছোঁ বা আপুনি যদি কোৱা বিচাৰে মানে এইটো মই মানে ইজিলি কৰিব পৰা নাই তাৰ কাৰণে মই হ'লোঁ নহয় মোৰ লগত মোৰ আঞ্চলিক কমিটিও আছে বা সমাজৰ মানুহৰ মোৰ ওপৰত এটা ভৰসা আছে কি মই যদি ভালদৰে কাম নকৰোঁ যিহেতু এইটো আগত মোৰ কাৰণে খুব বেয়া হ'ব বা মোৰ লগত থকা আমাৰ চেণ্ট্ৰেলৰ আমাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ ছেক্ৰেটাৰী আমাৰ ট্ৰেজাৰাৰ সবৰে এইটো মত কি না এতিয়া আমি মুভ অন কৰিব লাগে এতিয়া আমি যদি এনেকৈ মানুহক যদি ঠগি থাকোঁ বা আমি যদি যোনটো কাম কৰিবলৈ আহিছোঁ এইটো আমি কৰিব নোৱাৰোঁ তেনেহ'লে এইটো আমাৰ কাৰণে আমাৰ পাৰ্চনেলিটিৰ কাৰণে খুব খাৰাপ হ'ব যেহেতু আপোনালোকে গম পায় আপোনাৰ লগত থ্ৰুতে আমি বিগত 1.5 বছৰৰ পৰা কণ্টিনিউৱাছ কাম কৰি গৈছোঁ আমাৰ হিন্দী ভাষীৰ কাৰণে লগতে ব্ৰিটিছৰ কাৰণে কণ্টিনিউৱাছ সংবাদ মেল আমি কৰি গৈছোঁ আমাৰ কামবিলাকৰ আপোনালোকে ফুটেজ পাইছেই আজি 9 নৱেম্বৰৰ ৰাতি 11:55 মই নিজে বিইং এ ডিষ্ট্ৰিক্ট প্ৰেচিডেণ্ট ৰিজাইন কৰিছোঁ তাৰ আগতে দুদিনমান আগত আমাৰ ট্ৰেজাৰাৰো সংগঠনৰ পৰা পদত্যাগ কৰিছে আৰু সেইদিনা ছেম 9th নৱেম্বৰ মোৰ লগত মোৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী ডিষ্ট্ৰিক্টত তেওঁ পদত্যাগ কৰিছে লগতে মোৰ লগত আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ কেইটামান পৰ্টফলিঅ' হোল্ডাৰ সিহঁতেও মোক ছাপোৰ্ট কৰিছে কি নহয় এই কথাটো সঁচা যদি সমাজৰ কাৰণে কাম কৰিব লাগে ফ্ৰীডম লাগিব সংগঠনত আমি নাপাওঁ যদি অকল চেণ্ট্ৰেলৰে যদি কথা মানি চলিব লাগে তেনেহ'লে আমি কামটো কৰিবলৈ কষ্ট পাম আমাৰো নিজৰ এটা ব্যক্তিগত বিচাৰ আছে প্ৰিন্সিপাল আছে এইবিলাক কৰিবলৈ গ'লে আমাক যদি ফ্ৰীডম দিয়ে তেনে আমি কাম কৰিব পাৰিম যদি নাই তেনেহ'লে আমি মুভ অন কৰি কিনে আমি লাগিলে ইণ্ডিপেণ্ডেণ্টলি কাম কৰিম
बिस्वजित दैमारिया BPF हानजानिफ्राय ओंखारनायाव हानजाया जेबो रोखोमनि खहा जाया मानोना हानजायाव MP जानो हाथावना गोबां दैदेनगिरि बिबानगिरिफोर दङ होननानै मिरु BPF हानजानि नेहाथारि प्रबिन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। बिथाङा बुङो दि हानजानिफ्राय गोबां खाबु लाखांनायनि उनाव हानजाखौ नागारनानै थांनाया खाफाल हावरियानि बाथ्रा। बिथाङा बुंबावो दि BJP हानजाया खुंफुंजानो गोनां BDC बिसायख'थिनि फोसावदिं मेल हाबाफारियाव BPF हानजानि सायाव जेरैबायदि अजद दैखांदों बेखौ नायनानै 2021 मायथाइनि बिसायख'थियाव BJP हानजाजों दि जुथाइ गोरोबथा जागोन बियो साननो गोनां होननानै बर'आ फोरमायो। ইতিমধ্যে কৈছে যে বিশ্বজিৎ দৈমাৰী বিজেপিলৈ আহিব আৰু পদত্যাগ পত্ৰখন আমি এতিয়ালৈকে পোৱা নাই। যদি পদত্যাগ পত্ৰ দিছে এইটো নিশ্চয় একচেপ্ট কৰা হ'ব, কাৰণ আমাৰ দলত তেনেকুৱা মানুহ উপযুক্ত MP হ'ব পৰা বা তেনেকৈ দায়িত্ব ল'ব পৰা ব্যক্তি যথেষ্ট আছে। গতিকে সেইবিলাক আমাৰ দলৰ কোনো ইম্পেক্ট নহয়। তেওঁৰ দৰে মানুহ আমাৰ বহুত আছে, দলীয় কৰ্মী আছে। কিন্তু কথাটো এনেকুৱা যে তেওঁ এই দলৰ পৰাই বহুত কেইবাৰ MP হ'ল, এই দলৰ পৰাই সমস্ত সুবিধাবিলাক লোৱাৰ পিছত এতিয়া এই দলৰ পৰা পৰিত্যাগ কৰি যোৱাটো এইটো দুৰ্ভাগ্যজনক আৰু এইটো একদম দলক বিত্তীয় কৰিছে টোটেলি। নাপায় এনেকৈ কৰিবলৈ, এইটো হ'ল খাইপাত ফলা বুলি কয়। এইবিলাক একো ক্ষতি নহয়। তেওঁৰ প্ৰতি দৰত্ব অলপ ভাল আছিল, মৰম এটা আছিল আৰু সেই মৰমটোৰ কাৰণে আমি চববিলাকে বিবেচনা কৰি উপযুক্ত মানুহ বহুতকেইজন থকাৰ পিছতো তেওঁকে আমি ৰাজ্যসভালৈ পঠাই আছিলোঁ। কিন্তু ৰাজ্যসভালৈ গৈ পেলাই এতিয়া এনেকুৱা মুহূৰ্তত দলৰ এইটো মুহূৰ্তত আজি নিৰ্বাচন সময় এনেকুৱা মুহূৰ্তত দল পৰিত্যাগ কৰাটো এইটো দলৰ প্ৰতি অকৃতজ্ঞতাৰ পৰিচয়। কিবা স্বাৰ্থ আছে তেওঁলোকৰ ব্যক্তিগত, নহ'লে তেনেকুৱা দলে ইমানখিনি মৰম চেনেহ সন্মান মৰ্যাদা দিয়াৰ পিছত তেওঁলোকে যে গুচি গৈছে, দল ত্যাগ কৰিছে, এইটো বৰ দুৰ্ভাগ্যজনক। আৰু এইটো একচুৱেলি দলৰ প্ৰতি তেওঁলোকৰ যিটো অনুকম্পা থাকিব লাগে, মিনিমাম অনুকম্পাও নাছিলে। কিবা স্বাৰ্থ তেওঁলোকে দল কৰি আছিল, দলটোক ভাল পাই কৰা বুলি আমি বিবেচনা কৰিব নোৱাৰোঁ। এতিয়া BTC নিৰ্বাচনত তেওঁলোকৰ যি বক্তব্য, তেওঁলোকৰ যিবিলাক চৰ্চা কৰিছে, তেওঁলোকে আমাৰ সম্পৰ্কত যিবিলাক মানে অভিযোগ আনিছে, মানে মিথ্যা অভিযোগ। গতিকে সেই অভিযোগবিলাক যি ধৰণে উপস্থাপন কৰিছে, গতিকে 2021 তেওঁলোকৰ লগত যে আমাৰ মিত্ৰতা থাকিব সেইটো সন্দেহত আছে। আমি নিজেই তেওঁলোকৰ ফেভাৰত তেওঁলোকৰ লগত মিত্ৰতা ৰাখিব লাগে বুলি আমি ক'বৰ কাৰণে মেণ্টেলি ফিজিকেলি উই আৰ নট প্ৰিপেয়াৰ্ড। दिनैनि रादाबखौ फोजोबनायनि सिगां बुरलुंबुथुर रादाबनि गासै अनसायगिरिफोरनिसिम फिन खेबसेबाव खुलुमनायखौ बावहरबाय। गोजोन्थों।